खुलुमबाय आं मुस्रि सुशान्त नार्जारी एन एकाडेमिक कसुगावनि एमडी दिनै आङो जोंनि बे फरायसालियावहाय मानो एडमिसन लानांगौ बिनि सोमोन्दै फंनैसो बुंनो नागिरदों। गोबां सानो इंराजि मिडियाम बा बर' मिडियाम बिनि सायाव पार्थक्य खालामनो नागिरो, नाथाय आंहा बेक्तिगत हिसाबै जेबो अबजेक्सन गैया। सासे गथ'खौ नोंहा इंराजि मिडियामाव फोरोङो ना बर' मिडियामाव फोरोङो। दा गोबाङानो गावनि फाइनान्सियेल बेकग्राउन्डखौ रांखान्थियारि हालोदखौ नायालासिनो इंराजि मिडियामावहाय बिसोरो सोयो। बिनि उनाव बिथांमोना क्लास देरजासिम बिथांमोना फोरोंलांजोबनो हाया, जायनि थाखाय क्लास 6, 7 मोनहैबा बिसोरो गथ'खौ बख'नानै गभमेन्टनि फरायसालियावहाय सोनांगौ जायो। दा बिनिखायनो गभमेन्ट फरायसालियावथ' इंराजि मिडियाम गैया। दा बिनि थाखायनो इंराजि मिडियामनिफ्राय बर' मिडियाम बा एसामिस मिडियाम फैयोबा गथ'फोरखौहाय गोबां गार्जेनफोरा बरबाद खालामनानै होयो। मानोना इंलिस मिडियाम फरायनाय बर' मिडियाम फरायनांगौआ जोबोद गोब्राब। आरो बेयो मोनसे जाहैबाय रांखान्थियारि हालोदखौ नायालासिनो मुं थिसननायनि जाहोनावहाय इंराजि मिडियामाव गोबाङानो एसे थाखा फैसा गोनां मानसिफोरा बांसिन सोयो, जायनि थाखाय एडजास्ट जानो हाया। जायनि थाखायनो गथ'फोरा मा जायो, गावखौनो गाव इनफिरियरिटि कमप्लेक्स, गावखौनो गाव गुबुनजों रुजुजानो हायै, बिदि रुजुथावनो हायै बिदि मोनसे परिस्थिति जानायावहाय गावखौनो गाव मोनसे लाजिनाय बायदिबो मोनो। आरो जोंनि गोबां गभमेन्ट फरायसालियावहाय गथ'खौ जुदि मोजां सोलोंथाइ लानो बा मानो सोनाङा होननानै बुङोबा गभमेन्ट फरायसालियावहाय नांगौखिनि फोरोंगिरि गैजोबा। जेन'बा अबेबा मोनसे एमइ स्कुलाव पास जानानै फैबाय आरो कुसुगाव पाब्लिक हाइ स्कुलाव सफैबाय। दा कुसुगाव पाब्लिक हाइ स्कुलावहाय बोसोरसे थांनाय बोसोराव फुरा बिएससि फोरोंगिरियानो गैया, मेथ्स फोरोंगिरियानो गैया। सोरबा गथ'आ जुदि मेथ्स यावहाय मोजां खालामनानै बिएससि बा पिइउसि फरायनो नागिरोमोनब्ला बियो मा जागोन, बरबाद खालामनाय जागोन आरो। दा नैबे बोसोराव जायफोरनाखि फाइनाल होगोन बिथांमोना रावबो पिइउसिखौनो फरायनो हानाय नङा। मानोना बिथाङा मेथ्सखौनो फोरोंजानो मोनाखैबा मारैहाय बिथांमोना साइन्स लानो हानो। दा आंनि खेथ्रआवबो बिदिनो जादों। आं जेब्ला हाइ स्कुलाव हाबोमोन, क्लास 10आव हाबोमोन पाटाकाटा हाइ स्कुलाव, अब्ला माने बिएससि फोरोंगिरिया केन्सार बेमारावहाय गोग्लैनानै दंमोन, जायनि थाखाय जोङो साइन्सखौहाय मोजाङै फोरोंजानो मोनाखै। जायनि थाखायनो आंनि एसएसएलसिनि रिजाल्टआवहाय बै समावहाय फार्स्ट पेपार आरो सेकेन्ड पेपार थायोमोन। फार्स्ट पेपाराव 100 आरो सेकेन्ड पेपारावहाय 50 मार्कनि। दा आंनि नाम्बारा फोरोंजानो मोननायाव ओरैबायदि जादों, फार्स्ट पेपार 100आवहाय आङो बेसेबां मोनदों, खालि 12 मोनदों। ओमफ्राय बिनि उनाव सेकेन्ड पेपारावहाय बोरैबा 50आवनो आङो 30 मोनबाय। जायखौ 30 मोननानैहाय 45 मोननानै आङो खुनुरुखुम सेकेन्ड डिभिजन पास खालामनो हाबाय आरो। थेवब्लाबो आङो जेनेबा आंबो साइन्स फरायनो सानदोंमोन, आंबो हायाखिसै। थिग बिदिनो गोबां फरायसालियाव 1:30 माने सासे फोरोंगिरियानो गोबां फरायसाफोरखौ फोरोंनांगौ जानायावहाय बिथांमोना जेरैबायदि फोरोंनांगौ बिदि हाजोबा। आरो गभर्नमेन्टआ गोबां रोखोमनि डाटा एन्ट्रि खालामनाय, गोबां फर्म खालामनाय हरबाय थायो, जायनि थाखायनो फोरोंगिरिफोरा मोजाङैहाय गथ'फोरखौ फोरोंनो हाया, जायनि थाखायनो रिजाल्टआ गाज्रि जायो। दा बैफोर जाहोननि थाखाय आङो सानो जोंनि बे इउएन एकाडेमियाव फोरोंगिरिनि जेबो अभाब गैया, गासिबो साबजेक्टनि आलादा आलादा फोरोंगिरि दंखाजोबो। दा बेनिखायनो जोंनि इउएन एकाडेमियाव दासिमावहाय 46 जन जोङो फार्स्ट डिभिजनाव पास खालामहरनो हाबाय, जोबोद खम समनि गेजेरावनो। दा नोंथांमोनहाबो गावबागावनि गथ'खौहाय जुदि मोजां सोलोंथाइ लाहोनोबा जों बे इउएन एकाडेमियावहाय मुं थिसननाया मोजां होननानै आं सानो। एसेनोसै, गोजोन्थों।